दिनै रङियाव थांदोंमोन। रङियावबो जोबोर अखा हादों, जेरावबो हादों। आं रङियाव दा मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन। आं माने ट्रेन्सपर्टनि माल अर्डार हरदोंमोन ट्रेन्सपर्टआव। बे मालखौ माने फैगोन ना फैयाखै बिसोरो चेक खालामनो हरदोंमोन। बेहायनो थांदोंमोन। जोंनिया माने ट्रेन्सपर्ट खालामबाबो बिराद खस्थ'। बाहेरनिफ्रायसो माल फैयो नालाय ट्रेन्सपर्टनि अफिस जोंना जायगायावनो गैया, नाग्रिजुलियाव गैया, तामुलपुराव गैया। रङियावसो दङ, बिराद खस्थ'। बाहेरनिफ्राय माल फैबाबो जोंना मा खाथियाव रिसिभ खालामनो मोना। रङियावसो दङ बेबो मोनसेल'। आं बेहायनो थांदोंमोन। जोबोर अखा सोब साइडनिफ्राय। हाथायाव जोंनिया मा होनना बुङो, ट्रेन्सपर्टनि तामुलपुराव, नाग्रिजुलिफोराव बा डिमाकुसिफोराव जुदि सोरबा मिथियोबा ट्रेन्सपर्टनि माबा, अब्लाना आंनो खोन्था। सोरबा जुदि मोनथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। माने जोंनो बिराद खस्थ' जायो। जों थांनांगौ रङियावसो, रङियाव लायनांगौ। जोंना माने जायगायावनो थांनांगौ जोंनो। जायगा न' खाथियावनो स्टक खालामनो हानाय बा रिसिभ खालामनो हानाय। जोंनिया माने रङियावसो फैनांगौ। जोबोर अखा हादों नै रङियावबो। जेरैबो अखा, जेरैबो रङियाव बिराद लेथ्रा हाब्रुबो जाना दं जायगाफोरा। नोंथांमोना जुदि भिडिअ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो अननानै। आरो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर जे ट्रेन्सपर्टनि बागै तामुलपुर, नाग्रिजुलि, डिमाकुसियाव जुदि दङोब्ला फोरमायहर नोंथांमोना। गारिया जाम जाबाय नै, थांनोनो हाला। आगोलाव सिलिन्डारनि गारि लाखिना दोननो थांनोनो हाया। साइड खालामनानै दोनबाबो जायो। जाम नांनानै बिराद खस्थ'। नोंथांमोना बेखिनिखौनो आङो सेयार खालामनानै भिडिअ बानायदोंमोन माने। नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम। आरो ट्रेन्सपर्टनि बिखय नोंथांमोना जुदि मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। आं बिराद उसुबिदायाव गोलैना दङ। नोंथांमोनालाय माने बबाव गोलैना दङ बेखौ थिखांगासिनो हायाखै। जोबोर खस्थ'। बिदि खना खनला माने ड्रेनाबो फुरथि जाजोबदों, बेखौ थिखांदों बिसोरो। थिखांनो हायाखै। तामुलपुर